Hello friends, बरायबाय Bodo Info official YouTube channel आसा खालामो बयबो मोजां दङ। दा आसाम पुलिस कैंडिडेट्स नि थाखाय गोबां मोजां लेटेस्ट अपडेट सफैदों बेनो जाबाय भेकेन्सिया बारायबाय। स' बेखौहाय सोर बुंदों नोंथांमोना गासिबो डिटेल्सखौ मोनगोन। जास्ट भिडिअ नायग्रोजोब बेनिफ्राय नोंथांमोना लास्टआव कमेन्ट्सखौ खालामनो हागोन। आरो बे पस्टआ जाबाय नोंथांमोननि ABUB कनस्टेबल नर्मेलाव बेनिफ्राय SI थागोन ABUB आरो लोगोसे नोंथांमोननि कमान्डो लेभेलाव। जेराव 10 पास जानाय लोगो लोगो नोंथांमोना कमान्डो हागोन बेनिफ्राय AB नोंथांमोना हागोन आरो HS पास जानाय लोगो लोगो स' नोंथांमोना UB कनस्टेबलाव AB कनस्टेबलाव कमान्डोआव नोंथांमोना हागोन आरो जायफ्रा डिग्री पास नोंथांमोना गासैबो पस्टआव हागोन जुदि बैसो गोरोबोब्ला। स' बिदिब्ला गोबाव खालामा बे आपडेटखौ सोर होनदों बबेयाव होनदों जों डिटेल्सखौ नायगोन A to Z जाय नोंथांमोना बड' जब इनफो इउटुब चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालामना ला मानोना तो गोबां साख्रिनि नोंथांमोनाहाय आपडेट मोननो हागोन। दा जायखिजाया बे आपडेटखौ सोर होनदों बबेयाव होदों जों लाइभ प्रुफ नायगोन। दा बेखायनो नोंथांमोना बयबो जायनाखि आसाम पुलिस कैंडिडेट्स तो नोंथांमोना हानायसेबां शेयार खालाम जाहाथे बयबो नोंथांमोनाहाय आपडेटखौ मोनहैजोबनो हायो। स' बिदिब्ला जों फैग्रोबाय अफिसियेल वेबसाइटआव आसाम पुलिसनियाव जों फैबाय SLPRBआव मानोना जों बेयावनो अनलाइन खालामनो हागोन जेब्ला लिंकआ एक्टिभ जायो आरो बे लिंकआ माब्ला ओंखारगोन एबा अफिसियेल नटिस माब्ला ओंखारगोन गासिबो डेट ओंखारजोबखाबाय मोनसे आपडेट फैदों लेटेस्ट बेनो जाबाय 7 अक्ट'बराव। स' बयबो मिथिखाबाय 7 अक्ट'बराव अब्ला रिलिया माब्ला जागोन होनोब्ला आसाम पुलिसाव थाबनो जायो एप्लाइ डेट जोबनाय लोगो लोगो बेखायनो स' नोंथांमोननि खामानिया जाबाय प्रेक्टिसाव थ' जों बेखौ नायसै आपडेटखौ सोर होनदों बबेयाव होनदों। दा बिथाङा टुइट खालामबाय चिफ मिनिस्टार अफ आसाम देन बेवहाय मोनसे फुजा काउन्टडाउन होनदों जे स' 7 अक्ट'बर जानाय लोगो लोगो नोंथांमोना अफिसियेल नटिफिकेसन मोनसिगोन आसाम पुलिसनिफ्राय। स' आसाम पुलिसाव जोंहा फार्स्टआव खोनादोंमोन 5000 नाथाय बेखौ बारायनानै दायो नोंथांमोना मोजां भेकेन्सि मोननो थांगासिनो दङ आरो बे मोजां भेकेन्सिखौ सोर होनदों बबेयाव होनदों जों डिटेल्सखौ नायगोन A to Z अब्लासो नोंथांमोना गोबाङानो बुजिगोन। दा बिदिब्ला जों फै नायनि मोनसे लेटेस्ट आपडेट। नियुक्तिर 7 तारिखे एडभार्टाइज ওলাব প্ৰায় 5,500 পোষ্টত অলপ 5,600-5,400 এনেকুৱা হ'ব। स' दायो नोंथांमोना चिफ मिनिस्टारनिफ्राय खुगानिफ्राय खोनाबाय जे जोंहा 5,600नि गेजेराव ओंखारगोन होनना बुंदों। दा जों बेनिफ्राय हमना लानो हायो 600आ SI लेभेलाव थागोन बायदि आरो कनस्टेबलाव स' नोंथांमोना 5,000 एबा 5,000 नोंथांमोना थागोन बायदि। स' बेयाव ABUB कनस्टेबल थागोन कमान्डो थानायनि चान्सआव दङ आरो जेब्ला 7 अक्ट'बर जायो कमान्डो बेसेबां पस्ट हामारगोन बेनि सायाव डिटेल्सआ फैगोन। स' बेनोमोन नोंथांमोननि थाखाय लेटेस्ट आपडेटआ जे 5,600नि खाथियाव आसाम पुलिसाव भेकेन्सि थागोन एन्ड स' EDRE नेक्स्ट आपडेट दङ। स' EDREनि मोनसे लेटेस्ट पजिटिभ आपडेट दङ। स' नोंथांमोना नेक्स्ट लेभेल भिडिअ मोननो हागोन।